हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दिनै माने आङो भिडिअ खालामनायनि खारना बेनो जे दा मोनानि 9 रिंगानिफ्राय जोंहा बिथां नबजित नार्जारिनि भटआ सोलिगोन। बेखायनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर'नि फिसा होननानै बयखौबो रिकुवेस्ट खालामनो लुबैयो। माने नबजित नार्जारि बिथांनो अननानै बयबो भट हरलायदो, गावनिनो आंगोनिनो बर' फिसा होननानै बयबो सापर्ट होलायलायदो। मानो होनोब्ला नों आं बयबो बर' फिसा, नों आं सापर्ट होलायलायब्लासो माने बिथाङाबो देरहाबोनो हागोन। दा बिथां नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5आव दा देरहानो थांगासिनो दङ। नों आं बयबो भट होलायलायबासो बिथाङा देरहालांगोन जे, बेखायनो नबजित नार्जारि बिथाङा जों बयनावबो माने सापर्ट बिदों, माने भट बिदों। जोंनाव बयबो बिथाङा बयनिफ्रायबो रिकुवेस्ट खालामदों जे जों बयबो बर'नि फिसा, माने जोङो अनलायलायबासो सापर्ट होलायलायबासो बिथाङाबो देरहाबोगोन, जोंनि बर'नि जाथिनि नामखौ लाखिगोन। बेनिखायनो आदामोन, आब'मोन, गासिबो लोगोफोर, नोंसोरबो बयबो सापर्ट होलायलायदो। एना एनि खालामलायालासे बयबो गावनिनो आंगोनि बर' फिसा होननानै सापर्ट होलायलायदो। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव रिकुवेस्ट खालामनो होननानै दिनै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। दिनै बिथाङानो इयुनाव सासे गिदिर मानसि जाहैनो हागोन खोमा। बिथांनि दा भट हरनायनि नाम्बारखौ आङो होनानै होगोन साइडआव। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाबो बयबो गावनिनो बर'नि आंगो होननानै, गावनिनो बर'नि फिसा होननानै बयबो सापर्ट होलायदो। स' लोगोफोर, दिनैनि आंनि भिडिअ खालामनायनि खारना बेनोमोन। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।